खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिसायख'थिनि सिगां नगावआव स्कुटिनिफ्राय 27 लाख रां बोखांनो हादों। गुवाहाटीआव गेस बुकिं खालामनायाव जेंना नुजाथिदों। सिलचराव 19,800 याबा टेब्लेटफोर जब्द, सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। आसाम सीएमआ सोलोंथाइ आरो मोब्लिब बिथिङाव 5,690 थिसनथाइ लाइजाम राननानै होदों। काछाराव 3.5 कौटि रांनि हेर'इन जब्द, 7 हमदों। घुस लानायनि दायाव सिबिआइआ गावनिनो इन्सपेक्टरखौ खादों। हार्दिक पान्डेनि हेंथायै माहारियारि फिरफिलाखौ नेवसिनायनि अजद होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बिसायख'थिनि सिगां नगावआव स्कुटिनिफ्राय 27 लाख रां बोखांनो हादों। नगावआव जानो गोनां बिसायख'थिनि सिगां पुलिसआ गंसे नागारनाय स्कुटिनिफ्राय गोबां बिबांनि नोगोद रां बोखांनो हादों, जायनि थाखाय सन्देह सोमजिदों। बे जाथाया समगुरि ओनसोलाव जायो, जेराव सालाना बरजुरि लामायाव गंसे स्कुटि लाखिनानै दोननाय नुनो मोनो। जायगानि थागिबिफोरा बे गारिखौ नुनानै पुलिसनो खौरां हरो। खौरां मोननायनि उनावनो पुलिसनि हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो स्कुटिखौ नागिरो। नागिरनायनि समाव बिबानगिरिफोरा गारिनि सिंनिफ्राय 27.17 लाख रांसो नोगोद रां बोखांनो हायो। स्कुटिखौ जब्द खालामनानै रांखौ पुलिसनि आवथायाव लानाय जादों। पुलिसआ बे स्कुटिया सोरनि आरो नोगोद रांनि फुंखाखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि बे राङा बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय खामानिफोरजों सोमोन्दो थानो हागौ। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव गेस बुकिं खालामनायाव जेंना नुजाथिदों। गुवाहाटीनि गोबां थागिबिफोरा एलपिजि सिलिन्डार बुक खालामनायाव जेंना जानायनि खौरां होदों, जायनि थाखाय गेस जगायनायनि जेंना जानो हागौ होनना जिंगासिदों। गोबां बायग्राफोरा अनलाइन एप्स एबा आइभिआर सिस्टेमनि गेजेरजों सिलिन्डार बुक खालामनो हायाखै होनना बुंदों। फारसेथिं खायसेया डिलिभारिनि थाखाय गोबाव सम नेनायनि अजद होदों। फारसेथिं आसाम पुलिसआ सुबुंफोरखौ एलपिजिनि आंखालनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो नाङा होनना सांग्रांथि होदों। सोरखारा बावैसो डिमान्डखौ सामलायनो थाखाय एलपिजि बुकिं खालामनायनि गेजेराव खमसिन फारागथिखौ 15 निफ्राय 25 सानसिम बांहोदों होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ सिलचराव 19,800 याबा टेब्लेटफोर जब्द, सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। बृहस्पतिबारखालि सिलचराव ड्राग्स होबथानाय मोनसे गिदिर अपारेशनाव पुलिसआ गोबां बिबांनि याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामो। बे अपारेशना काछार पुलिसआ फेग्रा मुवा फालांगिनि हेंथायै सोलिबाय थानाय गोख्रों सिग्रोमनायनि मोनसे बाहागो महरै खालामदों। मिथिनायनि गेजेरजों पुलिसआ गुमरा बाजाराव सिग्रोमो आरो सासे सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। नागिरनायनि समाव मावख'गिरिफोरा मोनसे बेगनिफ्राय 2.1 किल'ग्रामसो लिरथायनि 19,800 याबा टेब्लेटफोर थानाय मोनबा पेकेटफोर बोखांनो हायो। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय कालेन उजनग्रामनिफ्राय कामुल हुसेनखौ खायो। नाथाय गुबुन सासे दायनिगिरि, जायखौ राजु हुसेन मुं मिथिनाय जायो, बियो जाथायथिलिनिफ्राय खारखोमानो हायो। पुलिसआ आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों आरो खारखोमानानै थानाय दायनिगिरिखौ नागिरनो नाजागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसाम सीएमआ सोलोंथाइ आरो मोब्लिब बिथिङाव 5,690 थिसनथाइ लाइजाम राननानै होदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बृहस्पतिबाराव गुवाहाटीआव जानाय मोनसे हाबाफारियाव सोलोंथाइ आरो गोहो बिफाननि सा 5,690 बिजाथिफोरनो थिसनथाइ लाइजाम राननानै होयो। लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि खाबु सोरजिनो थाखाय आसाम सरकारनि सोलिबाय थानाय थिसनथाइ हाबाफारिनि बाहागो महरै बे हाबाफारिखौ खानापारायाव खुंनाय जादों। गोदानै थिसनजानाय बिजाथिफोरा हादोरसानि सोलोंथाइ आरो गोहो बिथिङाव गुबुन गुबुन मासिफोराव जयेन जागोन। गिबि मन्थ्रिनि मावख'निफ्राय फोरमायनाय बादिब्ला बे गोदानसिन थिसनथाइजों दानि सरकारनि समाव होनाय सरकारि साख्रिनि अनजिमाया गासै 1,64,359 सिम सौहैबाय। गिबि मन्थ्रिया बुङो दि थिसनथाइ होनाय हाबाफारिखौ पारदर्शी आरो मेरिटनि सायाव बिथा खालामनानै मावफुंनाय जादों आरो फैबाय थानाय बोसोरफोराव सरकारा गोबां साख्रिनि खाबु सोरजिबाय थागोन होनना खोथा होयो।
बाथि खौराङाव दङ काछाराव 3.5 कौटि रांनि हेर'इन जब्द, साबा हमदों। रैखाथि हान्जाफोरा काछाराव मोनसे जथाय अपारेशनाव 3.5 कौटि रांनि गोबां बिबांनि हेर'इन बोखांनो हायो। ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि सोमोन्दै थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै आसाम पुलिसजों लोगोसे आसाम राइफल्सआ बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जथाय हान्जाया कालेननि साखाथियाव थानाय बुरुंगा गामियाव सन्देह गोनां सुबुं लांखारग्राफोरखौ हमनो हायो, जेब्ला बिथांमोनहा बेसादखौ रोगागासिनो दंमोन। अपारेशननि समाव बे जाथायजों लोब्बा थानाय साबा सुबुंखौ हमनाय जायो। रैखाथि हान्जाफोरा दायनिगिरिफोरनिफ्राय ड्राग्स लांनो थाखाय बाहायजानाय गंनै गारिजों लोगोसे गोबां मबाइल फनफोरखौबो जब्द खालामो। खौरां मोन्नाय बादिब्ला हेर'इननि केपखौ मेघालय फारसे लांनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोर आरो जब्द खालामनाय मुवाफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय काछार पुलिसनो गथायना होनाय जादों। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे अपारेशना ओनसोलाव फेग्रा मुवानि फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। द'थि खौराङाव दङ घुस लानायनि दायाव सिबिआइआ गावनिनो इन्सपेक्टरखौ खादों। सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशन (सिबिआइआ) गोदान दिल्लीयाव सासे सुबुंनिफ्राय घुस बिनायनि दायाव गावनि सासे इन्सपेक्टरखौ खादों। बे मावफारिया एजेन्सिनि रेंकनि सिङाव सोबख'नायनि हेंथायै गोख्रों गसंनायखौ दिन्थियो। मावख'आरिफोरनि बादिब्ला इन्सपेक्टरआ अजद होनाय बादिब्ला एजेन्सिजों सामलायजानाय मोनसे केसआव रेहाय होनायनि बदलै सासे अजद होगिरिनिफ्राय रां बिदोंमोन। अजद मोन्नायनि उनाव सिबिआइआ केस रेजिस्टार खालामो आरो अजदखौ फोरमान खालामनो थाखाय अपारेशन खालामो। नायबिजिरनायनि उनाव दायनिगिरि अफिसारखौ हमनानै बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जायो। बिबानगिरिफोरा नागिरनायबो खालामदों आरो केसजों सोमोन्दो गोनां फोरमानफोरखौ बुथुमदों। मावख'आरिफोरा बुंदों दि घुस लानायनि दायनि आबुं फोरमायथिखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ हार्दिक पान्डेनि हेंथायै माहारियारि फिरफिलाखौ नेवसिनायनि अजद होदों। भारतनि क्रिकेट गेलेगिरि हार्दिक पान्डेआ आईसीसी हौवाफोरनि टी20 बुहुम कापआव भारतनि देरहानायनि रंजानाय समाव भारतारि माहारियारि फिरफिलाखौ नेवसिनायनि अजद दैखांनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला पुणेनि सासे उकिलआ शिवाजी नगर पुलिस थानायाव अजद होदों। अजदआव बुंनाय जादों दि पान्डेआ गावनि फाफ्लियाव माहारियारि फिरफिला गाननानै फोथाराव रंजानाय लादोंमोन आरो फोरबोनि समाव गावनि लोगोरिजों जौसाङाव मोसानाय आरो उन्दुना थानाय नुनो मोन्दों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे जाथाया अहमदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जादों, जेब्ला भारतआ निउजिलेन्डखौ फाइनेलाव फेजेनदोंमोन। अजद होगिरिया अजद होदों दि बेफोरबादि खामानिफोरा माहारियारि फिरफिला एक्टनि सिङाव माहारियारि फिरफिलानि मानखौ नेवसियो। पुलिसआ बे अजदखौ गनायना लाबाय आरो बेनि सायाव आरोबाव नायबिजिरनायखौ मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।